가봐이 가봐이 하나. Anh muốn lạnh này kia, anh muốn lạnh này kia ra, kia, ini dewe thade, jemput nang aku ini hotel aku. बिसिनि मोसानायखौ बिराद मोजां मोननानै जोंनि इउनि ट्रेजारा जोंनि आदै सुबुंआ मोनसे बिराद गिफ्ट होदों बे गिफ्टखौ लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय जों दाहाय मेसेसिनाव जों मोनसे मोसानाय जों नुनो मोनबावगोन बिनि सिगां आरो जोङो केमेराजों थाङाखै दंबावो आरो थाङाखै मानोना बे समखौ स्पेसियेल नाम्बारनि थाखाय जों बानायनांगौ
इसोरा बिनि फरायनाय आरो बिनि मिउजिकनि मिनिस्ट्रियाव थानानै रासिननिफ्राय रासिन बोर होबाय थाथोंसै जोंहा मोनसे स्पेसियेल नाम्बार दंबाव बेखौ मोनब्ला एसे जोङो मोजां मोननाय नङा बेखायनो जोंनि इउ लिडारफोरखौ बे समखौ आरोबाव बिथांमोननो हगारना होनाय जाबाय 우리 이렇게만 해봐. 아이.
इसोरा गेदेर आशीर्वाद जों गेदेर मोनसे आखाइ बुना हरनि इसोरनि मिनिस्टार नालाय इसोरा गेदेर सहाय हरगोन जोंहा दाना आथिखालाव जोबोर गेदेर जों